टूटा टूटा एक परिंदा ऐसे टूटा कि फिर जुड़ ना पाया लूटा लूटा किसने उसको ऐसे लूटा गोजोनथाव खौरां थांनाय सान सिगांनिफ्रायनो भारत नाङैनो सिनायजानाय DID लिटिल मास्टार सिजन 5 आव टप 9 आव देरहासार जानो हानाय बर'नि फिसा नबजित नार्जारिखौ दिनै मुम्बाइ बर'सा गौतमा फिल्म मिस्टान स्टुडिअ'आव थांना लोगो हमहैदोंमोन। बिथांनि बिमाखौ लोगो हमनानै सावरायलायो। लोगोसे अनसुलि बिमाया नबजित नार्जारि फिसानि देरहासारनायखौ हास्थायना आरो मुम्बाइ बर'सा गौतमा दुलाराय रायजो राजाफोरखौ भट होनो थाखाय गुरैयै खावलायहरो। भट हरनो थाखाय 9152915246 जानबुं नङाव फन खालाम। खुलुमबाय रायजोफोर बयखौबो आं नबजितनि बिमा दा नबजितआ DID लिटिल मास्टार सिजन 5 आव बर्तमान बैसां आग्रिनाव हाग्रा जादों। ओंखायनो दाना आं रायजोफोरनि एसे दरखार जादों भटनि रायजोफोरा जाहाथे नबजित नार्जारिखौ टप 9 निफ्राय एदावलांनो थाखाय आरो आं रायजोफोरनाव आशीर्बाद बिहरदों बा भट बिहरदों। बेखौनो आं बिमाया नबजितनि बिमाया भटनि थाखाय बयखौबो आसामनि रायजो राजा बिथांमोनखौ भट होनो थाखाय आशीर्बाद बिहरनाय जाबाय। गोजोन्थों खुलुमबाय। जोङो बम्बाइ बर' ससाइटिनि जानानै फैदों। दा जों बम्बाइआवनो थायो आरो जों हाजार मानसि दङ। जों बयखौबोथ' फैनो हाया, बयबो फैनो हाया। दा लोगोबो मोनाखै, नबजितनि बिमाखौ जों लोगो मोनबाय दा गतिके नोंथांमोना गासै रायजोफोरा एसे भट होलायबा मोजां जायो। जों माने नोंथांमोनखौ जों खावलायबाय आरो बयबो नबजितनि जानानै रायजोफोरा जाहाथे बयबो भट होलायो एसे आरो 3-5 नाम्बार 6 नाम्बारसिम सहैयो, थाबैनो सहैथों होननानै आं एसे आपिल खालामबाय आरो खुलुमबाय। धन्यबाद। प्रब्लेमा माने मा बेहायथ' बर्थमान दा मोजाङानो, खालि न'खराव एसे दिगदार जादों। प्रब्लेमा माने गथ'नि थाखाय बेनार लगायनाय, पस्टार लगायहैनाय, इथिं खारनाय, बाइक थाव सोनाय माबानाय बायदिसिना बेफोरा एसे प्रब्लेम जादों। ओरैनोथ' बिदि प्रब्लेम गैया। बेयाव प्रब्लेम जाबाबो बर्थमान चेनेलानो बयखौबो अनो नायो, सुबिदा होयो। बेफोरनि थाखायथ' बुंनो गैया। सोरबाफोर अनोबा एसे हेल्प खालामबा मोजां मोनगोन आरो न'खराव एसे असुबिदा जादोंबो जाया नङा। आंबो बेहाय दं, हौवायाबो हारसिं असुबिदा जादों, दिगदार जादों एसे। जुदि अनोबा आरो रायजोफोरा सोरबा अननानै एसे सहाय खालामलायबा मोजां जागोन आरो। खुलुमबाय। जों मुम्बाइ ससाइटिनि जानानै दा जोंथ' मुम्बाइ ससाइटिनि जानानै दिनै सानडे नालाय एसे टाइम मोननायखाय फैबाय आरो मैयानिफ्रायनो मोजां जों रायज्लायगासिनो दङ। ओरैनो लोगो हमनो एसे दिगदार आरो खिन्थु एसे बोरैबा एसे स्पेसियेल पारमिसन लाना फैबाय जोङो दिनै। ओंखायनो रायजोफोरखौ बयखौबो खुलुमो, बयखौबो हांख्रायनाय जाबाय जाहाथे भट होयो आरो।